नोंनि बेंगलनि बिसि प्रिथि आरो जन खारजिनि सायाव भिडिअ लाबो। मोनफ्रोमबो भिडिअ जेब्ला होयो बेबायदि कमेन्ट हरदों। बुंनांगौखौ बुंगोन, बेनि सिगां नैबेखौ आं होग्रोनो सानो आरो बिनि एन्सारखौबो क्लेरिफिकेसन जाय लाबोनो होदों जाय बेखौबो बुंगोन आं। नैबेखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय। गोबाङानो मिथियो, गोबाङानो मिथिया। दाख्लै बावैसो साहित्य एकाडेमिक बान्था मोननाय मेडाम उत्तरा बैसुमुतियारि गांसे आर'नाइजों मेडाम फरायनाय जाबाय। गोजोन्थों। थ' रायजोफोर गोबाव खालामालासेनो मेडामनिफ्राय फंनैसो ससेब्लाबो नोंथांमोननिसिम मेसेज जे बेबायदि साहित्य एकाडेमि बान्था मोननो माबायदि मा खस्थ' खालामनांगौ जायो आरो मेडामा सिगां मा मावोमोन ससे बुंनानै होयोब्ला रायजो राजानो मोजां जागोन मेडाम। आङो देबरगाव हायार सेकेन्डारियाव भाइस प्रिन्सिपालमोन। 2021 आव आं रिटायार्ड जाबाय। लिरनाया आंनि गोसोनि मोनसे हबि, लिरनाय फरायनाया। आं जे साहित्य एकाडेमि मोनगोन बिदि मोनसे आसाबो गैयामोन। आं एसे उन्दैनिफ्रायनो लिरनाय फरायनायाव गोसो दङ। बे हिसाबै आङो माने जोङो एसामिस स्क्रिप्टजों फरायनायखाय जों असमियाखौ मोजाङै बुंनो बा लिरनो रोङाब्लाबो जों फरायनायाव मोजाङै बुजियो। बिदिखायनो आं एखमबा सानो जोंनि इयुन जोलैनि मानसिफोरनो बेबायदि जोंनि खाथिथारनि नसुंसेनि थुनलाइ बा बेबायदि माबाखौ बिजाबफोरखौ फरायहोनो हायो नामा, बे मोनसे साननाय दंबाय थायोमोन। खिन्थु बिदिनो समनि खोथा, फरायसालियाव थांनाय फैनाय बिदिनो न'खर सालायनाय समायफोरखौ बारा मोना। आरो आंनि मोनसे क्रिएसन दङ। आं गासै गांबा जाबाय बिजाब लिरनाया आंनि लिरनायजोंनो। ओमफ्राय बिदिनो माबाफ्राव माने गोबां आफादफोरनि मेगाजिनफ्राव लाइसिफ्राव लिरनानै हरनांगौ जायो। दा बे हिसाबै समायफोरखौ इसिबां मानि दिहुननो हायाबाबो आं बे कानसन बिजाबखौ राव सोलायनानै, असमिया कानसन सल'माखौ राव सोलायनानै आं साहित्य एकाडेमिखौ मोनदों। मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। फरायो फराया बे रायजो राजानि खोथा, खिन्थु आंहा जे बेखौ राव सोलायनो लुबैथारनानै मोनसे बुक फेयाराव बायदोंमोन आं बे बिजाबखौ। ओरैनो गोबां बिजाबफोर फरायो, मेगाजिन फरायो असमियानि बांलानि, खिन्थु बेखौ बायनानै फरायजेनब्लानो आं बे बिजाबखौ ट्रेन्सलेसन खालामनो नामा, राव सोलायनो नामा, आंनि गोसोआव मोनसे फैदों। फैनानै आङो जाय गुबै लिरगिरि अनुराधा शर्मा बायद'जों पारमिसन लाहरनानै आं राव सोलायदों। मेडाम, दानि यां जेनेरेसन बिथांमोननि थाखायबो माने थुलुंगानाय लिरनायनि सायाव नोंथांजोनिफ्राय ससे मेसेज। लिरनाय फरायनायाव थुलुंगाखौ माने गावबागाव बबेबा मोनसेनिफ्राय फैयो। जेरै आङो आंनि आफानिफ्रायनो बे लिरनाय फरायनायनि थुलुंगाखौ मोनदों। आरो बिजाबफोर फरायनानै आं मोजां मोनो हिसाबै आं बे हिसाबैनो थुलुंगाखौ मोनदों। बेनिखायनो आं दानि उननि इयुन जोलैफोरखौ लिरनाय फरायनायाव माने गोसो होजानो लुबैयो आरो आं। बेनो आरो आं जेरैबायदि खस्थ' खालामनानै, आंल' नङा, जाय बिथांमोनहा जोंनि गेजेराव बर'ल' नङा, जाय बिथांमोनहा बेबायदि लिरनानै साक्सेसफुल जायो बेवहाय जोबोद गोजोननाय थायो। बेनिखायनो आं इयुन जोलैफोरखौ बिदि लिरनाय फरायनायाव गोसो होजानो लुबैयो। गावबागाव मोनसे सेटिसफेक्सना आलादा, बान्था मोनबाबो मोनाबाबो जोबोद मोजां मोनो। बे सल'मायाव आइजोफोरनि सायाव लिरनायमोनथ' सल'माया। माने आइजो जाय कानसन, बेनि केरेक्टारा खोब दुखु गोनां। माने बे गामि लेभेलनिफ्राय बियो नोगोराव खामानि मावनो थांदों। खामानिखौ जेन थेन गावसिनि गामिनि मानसियानो लांदों, खिन्थु बे एसे इउस खालामजादों, सेक्सुवेलि बे हेरेसमेन्ट मोनदों। बेनिफ्राय एसे डेमकेयार जालांदों कानसना। बिदिनोखा समाजा आंखौ बेबादि लानानै बे एसे डेमकेयार जालांदों। साख्रिनि स्टाफनि लोगोफ्राबो बेखौ बाजारि बिदि मोनसे साननाय लादोंमोन। दा बे हिसाबै बियो एसे बाराबो जादोंमोन आखला गावनो। ओमफ्राय माखासे गावसिनि अफिसार इन्जिनियारफ्रा बेखौ
गावसिनि खामानियाव बाहायदों खामानि कन्ट्राक्ट मोननाय बा गावसिनि माबा मोनसे खामानिया जाफुंनाय बेखौ खामानियाव बाहायदों बाहायनानै बेखौ ओरैबायदि गाज्रि धरनै सेक्सुवेलि हेरेसमेन्ट खालामनानै गाव जायखौ मोजां मोनबाय नामा हाबा लागोन नामा सानदोंमोन जाय अफिसारा बेखौ बिराद गाज्रि रोखोमै इउस एन्ड थ्र' खालामनानै दोनदों दा बेयो उनाव फाइनेलि बे फाग्लि जानाय बायदि जाहैदों खानसना ओमफ्राय उनाव लास्टआव मा जाहैबाय गावसिनि स्टाफनि मानसिफ्रानो जायफोर सैया सुखुवा बाददावलि होनदोंमोन बिसोरनो बेखौ अनखांफिननानै बेखौ माने मोजाङाव लाबोनो नागिरदों आरो आंनि मेसेजआ बेनो बे सल'मानि सायाव जों सोरखौबा गाज्रिथार होननानै नागारनो नाङा ससाइटिया समाजा बोखांफिनलायलायनो हायोब्ला मोजां दा बै सल'मानि मेइन लिरगिरिया माखौ लानानै लिरदोंमोन आं मिथिला लिरनायनि सल'मानि माबाया बेयो आरो बेनि थाखाय आं मोजां मोनदों आरो बेखौ माने जों सोरखौबा बेबायदि गाज्रिथार होननानै हिन्जाव मानसिमोन नालाय बियो इउस खालामजादों बेखौ आरोबाव समाजानो बेखौ अननानै बोखांफिनदों बेखौ लानानै मोजां मोनदों आरो माबा गोबां लेखा फरायबाय एसामिस बांला नभेल फरायदों बेखौ आं बासिनानै लानाया बेबो मोनसे आरो आङो ओरैनो अनुराधा बायदुंनि गोबां नभेलफोरखौ फरायबाय बिनि गेजेराव आं बेखौ साबसिन मोनदों आरो गोजोननाय थाबाय मेडाम थ' गासैबो नायगिरिफोर आरो यां जेनेरेसनफोर ससेब्लाबो मेसेज मोनबाय नोंथांमोना मानगोनां मेडामनिफ्राय गोरलै नङा बेफोरबायदि बान्था मोननो बेखायनो थुलुंगानाय मटिभेसन जाहाथे यां जेनेरेसनफ्रा जाफायो होननानै आं मोगा मोगि ससेब्लाबो मेडामजों भिडिअ लाबोनाय जाबाय जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोनाबो मटिभेट जागोन जायफ्रा नुवाखै बिसोरनोबो फोरमायनो हागोन बोरैबा बोरै ससेब्लाबो मेडामनिफ्राय खोनानो मोनबाय बिनि थाखायनो थेंक इउ भेरि माच ससेब्लाबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ थारैनो नुबाय गोबाङा नेनानै दंमोन जानो हागौ बाव खोथाया जाहैबाय सोरबा जाय बुंदों प्रिथि जननि क्लेरिफिकेसन लाबो इम्पर्टेन्टआ मा जों जेब्ला नो डाउट मालाबा मानसिना जकिं फान माबा माबिया थायो नाथाय सिरियास मेटार जायफोर नै दा मेडाम मोनबायदिया एवार्ड मोनदों आरो बेफोरबायदि गोबां बर' हारिनि गेजेराव कन्ट्रिबिउसन होनाय दङ जायफोरखौ सोरां मोखाङावहाय जों दिनैनि दिनाव लाबोनो रोङाखै गुरुफोरखौ जोङो मोजां मानिनानै लानो रोङाखै बैफोर इम्पर्टेन्ट टपिक बैफोरखौ सोलोंनानै लानांगौफोरखौ जोङो इम्पर्टेन्स लाया नाथाय नोंबां जाबां सोर मा जालायदों मा जायालायखै बेफोरखौबा एसे नुज्रिदबानो गोबां भाइरेल खालामनो हास्लाब मोनै शेयार खालामनानै स्क्रिनशट लाखिगोन नाथाय नैबे मेडाम मोनबायदि आरो गोबांथार सारमोनबो थानो हागौ बा दङ बैफोरबायदि मोजां मेसेज होनायखौ मालाबा हथातनो नुग्रोमोना शेयार खालामदोंना सोरनोबा नै बिदि मेडामा बुंदों नै उमुक सारा बिदि बुंदों नै फोरोंदोंना बेखायनो आं बुङो आंनि थाखाय इम्पर्टेन्स जाय सोंग्रा आं बै सोरबा प्रिथि बा सोरबा जन बा सोरबा एमजे बिनि सायाव आं दिनै बुङा मेनलि नै बेफोरबायदि मोजां कन्ट्रिबिउसन गोनां मोजां मिनिंफुल रावफ्रा जाहाथे बेफोरसो स्प्रेड जायो मालाबा बेफोरखौबो इम्पर्टेन्स होनाया गाहाम होननानै आं सानो बुंनाया गोरोन्थि जादोंबा डाइरेक्ट कमेन्ट होनो हागोन